खुलुमबाय नोंथांमोनखौ आं सोलाव बयखौ बरायनानै गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों कर'ना भाइरासनि बागै माखासे खोथा सावरायगोन। जोंनि बे आसामाव कर'ना भाइरासआ जादोंना जायाखै बेनि सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन। गिबियावनो गोबां मानसिफोरा कर'ना भाइरासआ जोंनि बे आसामाव एबा जोंनि बे बिटिआरआव हाबफैबाय होननानै दावराव दावसि खालामलागासिनो दं। नाथाय बे नंखाय, जोंनि बे आसामाव दासिमबो कर'ना भाइरासआ हाबफैयाखै एबा कर'ना भाइरासनि थाखाय पजिटिभ पेसेन्ट दाबो मोनाखै। नाथाय गोबां मानसिफ्रानो बे कर'ना भाइरासनि पजिटिभ मोनबाय होननानै भिडिअ खालामदों, फेसबुकआव पोस्ट खालामदों, वाट्सएपआव शेयार खालामदों, बायदिसिना खालामलागासिनो दं। औ नंगौ, बे कर'ना भाइरासआ ओरैबायदि गिलु बालु बे जोंनि इन्डियायाव गोसारगासिनो दं। दिल्लीयाव गोसारबाय, केरेलायाव गोसारबाय, मुम्बाइआव गोसारबाय, उडिशायावबो गोसारबाय, थिग बेबायदिनो गोसारलागासिनो दं। नाथाय जोंनि बे आसामाव दासिमबो सासेबो पजिटिभ पेसेन्ट मोननाय जाथावखै। दा बेखौ लानानैनो गोबां इउटुबार्सफोरा पजिटिभ मोनबाय होननानै भिडिअ खालामलागासिनो दं। नाथाय दासिमबो जोंनि बे आसामाव कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्ट मोननाय जायाखै। नोंथांमोना नंखाय सानो जानो हागौ, नाथाय आङो बे हेल्थनि खामानियावनो मावो। जों मिथिजोबो, जोंनियाव गासिबो इनफरमेसन फैजोबो, साबेसे जादों साबेसे जायाखै। जोंनि बे नर्थ इस्टआव गासैनिबो इनफरमेसन जोंनियाव फैजोबो। दा बेनिखायनो आङो बे भिडिअआव बुंदों, जोंनि बे आसामाव दासिमबो कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्ट मोननाय जायाखै। आरो बेखौ लानानै नोंथांमोना बांद्राय दावराव दावसि दाखालाम। मानो होनोब्ला बे भाइरासआ जोंनि बे आसामाव मोनफैनोबो हानाय। दा गैथ'आ होननानै नोंथांमोना बांद्राय बेरायलाबायनो नाङा, गावबा गावनि न'आव थाबाय थाबानो जाबाय। मानो होनोब्ला बे भाइरासआ मानसिनिफ्राय मानसि गोसारो। दा बेनिखायनो गाव गावनि जिउखौ गाव गावनो संरैखा खालामनांगोन। दिनैनि भिडिअखौ बानायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय, जोंनि इउटुबार्सफोरा एबा जोंनि ससियेल मिडिया नायगिरिफोरा बिथांमोना जोंनि बे उदालगुरियाव जाबाय, मुसलपुराव जाबाय, बाक्सायाव जाबाय, गुवाहाटियाव सानै पेसेन्ट मोनबाय, जरहाटआव सानै पेसेन्ट मोनबाय, बेबायदि होननानै भिडिअ खालामलाय, फेसबुकआव शेयार खालामलाय, वाट्सएपआव शेयार खालामलाय खालामहरलागासिनो दं। आंनियावबो वाट्सएपआव बेसेबा शेयार खालामहरलागासिनो दं। जायाफ्रामा नोंगौ रादाबखौ शेयार खालाम, नङि रादाबखौ माब्लाबाबो शेयार दाखालाम। जोंनि बे आसामाव कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्ट दासिमबो ओंखाराखै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव कर'ना भाइरासआ जोंनि बे आसामाव जादोंना जायाखै मिथिबाय होननानै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।